खुलुमबाय आं दा नैबे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सेरफांगुरि पुलिस स्टेशननि सिङाव थानाय आथियाबारि थिनालि बेवहाय दंफैयो। दा बे आथियाबारि थिनालिनि साहाजों मोनसे गोमोथाव मुवा ओंखारदों। गोमोथाव बेसाद बेनो जाहैबाय दैखर। दैखरनिफ्रायनो दैया उसिग्लायनानै साजों गोग्लैयो। दा बेयाव जों थांनो नागिरदों नैबे आथियाबारि थिनालि। नैबे एसे खाथियावनो आथियाबारि थिनालि बाजार दं। बेनिफ्राय साहा 7-8 किल'मिटारसो 8 किल'मिटारसो थाङोब्लानो जों बेखौ मोनहैगोन। बे खावसि बाजार होननाय जायगा दं। दावराय गाबनायनि उनाव खावसि, बिनि उनाव बेखौ मोनहैगोन प्रेमनगर। आरो बेवहाय बे आथियाबारियाव क'क्राझार टाउननिफ्राय कारिगावजों गिदिंना फैयोब्ला बेसिम 40 किल'मिटार जागोन। आरो साहाजों 7 किल'मिटार गासै 47 किल'मिटारसो जाबावगोन। आरो नैबे सिम्बोरगावजों फैयोब्ला बेसिम 35 किल'मिटारसो जागोन। आरो साहा बिदिनो 7 किल'मिटारसो थांनांगोन। आरो नैबे बनरगाव थिनालिजों जुदि फैयोब्ला नैबे आथियाबारि थिनालिसिम 25 किल'मिटार आरो ओरै साहा 7 किल'मिटार दावखोनांगोन। आरो जुदि गसाइगाव टाउननिफ्राय नोंथांमोना फैयोब्ला नैबे आथियाबारि थिनालिसिम 37 किल'मिटारसो जागोन बियो। ओमफ्राय बिनिफ्राय साहा ओरै गासै 40 किल'मिटारसो जागोन। नोंथांमोना बेयाव फैनानै नायफैनो हागोन। बिदिब्ला थौ नायलांदिनि थौ सिङावहाय। नैबेयो आथियाबारि थिनालि। आथियाबारि थिनालिया ओरैजाय साहा थाबाय नैबे आखिथिंजाय। आरो बे ओरै सानजाहा बिसमुरि थांबाय, बिसमुरि कारिगाव। दा बेखौ नायलांबाय थानो हागोन। नैबे आथियाबारि थिनालि बे जाहैबाय 31 नं सि नेशनेल हाइवे 4 लेन। दा ओरै हाबलांनांगौ साहाजों। आथियाबारि थिनालि बाजारा बै खोलाजों थाबाय। दा बे साहाजों एसे बाजार दं। बै हाजोआ भुटाननि हिमालय हाजो। आरो बेजोंनो साहा थांबाय थाथारोब्ला 10-12 किल'मिटारसो थांबावोब्लानो बे हाग्रा फरेस्ट बेखौ मोनहैगोन। बे आथियाबारि थिनालिजों गोबां साल दंफांफोर मोनो। आथियाबारि बाजार दं सिङाव मोनसे बाजार फिसा, बेखौ जों मोनफैबाय। बेनो जाहैबाय आथियाबारि बाजार। बे बाजार फिसा जायो। दा जों थांगासिनो दं आथियाबारि बाजार बेयो। मोनसे फिसा हाथाय। आथियाबारि थिनालिनिफ्राय जों साहा दावखोगासिनो दङ। दा नैबेयावहाय फरेस्ट रेन्ज अफिस मोनफैदों। बेनो जाहैबाय इस्टार्न फरेस्ट रेन्ज आथियाबारि। दा नैबेयो बे दावराय गाबनाय गामियाव हाबलांनाय दावराय गाबनाय गामिनि लामा। नै जों दा फैयै फैनानै खावसि बाजार मोनफैबाय। नैबे खावसि बाजार बे दै बबेथिंथाय बे दैखरा दावखोबावनांगौ। ए सानजाजों। औ दे जों नैथिंनिफ्रायनो थांगासिनो दङ। आवगायबानो मोनबाय ना? औ नायनो आदै। खावसि बाजारनिफ्राय एसे साहा नैबे ब्लेक टपिंआ जोबथा फैबाय। बेनि ओरै सानजाजों थांब्लानो दैखरनि दै गनायखौ मोनहैगोननो। दा नै बेखौ बे दैखरनि दै उसिफैनायखौ नायनो फैदों गारिजों, मटर गारिजों बिराद फैदों। दा जोंबो कत दुरासो दे गोबां गोजान जायगानिफ्राय नै कार बाइकफोरजों फैगासिनो दङ। दा जोंबो नायनो नागिरदों। आदै बेसे गोजान दंबावो दैखरनि दै गनाया? ओरै दावखोनांगौ ना? ए मा गामि होनो बेखौ ओमफ्राय? बै जाथारनाय जायगाया मा गामि? दै गथारनाया? धरमपुर। जों थांगासिनो दङ। जों दा सफैबाय। मोजां ना? नै जों नायनो थांनो नागिरदों। औ उन्दु ओंखारलायदों। माबादि एसे थैनो रोङैनि गोबाव जोरनायखौ थैनो थांबाय जों। बे गामिया जाहैबाय प्रेमनगर। नैबे राभा गामि, बेयाव राभा बर' पाब्लिक हेल्थ। थांबाय माबाफोर थान्दाथार मोनफैबाय नै फैयै फैनानै। ओइ आदा थिगैनो दं? सोलिगासिनो ना? सफैबाय ना? मोजां ना जिनिसाथ'? मोजां थान्दा मोनथारो? बुहुद थान्दा। थाब थैनाय नंला, गोबाव जोरसिगोन। गुसुआनो मोदोमफ्राव सिथर जानाय बायदिसिना बेराम दं गाजोबो। बे भुटाननि थान्दा पानि गरम पानि बादि? अ दे। जों दा नै सफैबाय
बैयावनो दं हनै दैया औ हनै नै ओमफ्राय लोंजायो लोंना लोङा बे जायगानि मानसिफ्रा बे दैखौ ए दैखरानो बेयावल'खा ओरैजाय बे जायगायाव मा होनो प्रेमनगर नामा धरमपुर ना माबाबो होनदों धरमपुर धरं ना धरम धरमपुर मेसें बोथोराव बे दैया रानजोबो ओमफ्राय बे दैखरनि दैया थायो बेखौनो बे जायगानि मानसि नैबे धरमपुरनि मानसिफ्रा लोङो औ बाहाय नै दा जोङो नैबे दैखरनि दै गनायाव दङ बे दैया गोमोथाव दा नैबे ओनसोलनि मानसिफोरनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला बेवहाय सिगां समाव बे ओरै सा ओनसोलाव हाग्रानि खाथिखाय बेवहाय दै मोननो थाङा बेनिखायनो बे दैखरखौ एसे दहला जायगायाव खुरदोंमोन दा बे दैखरनि गोथौआ 80 फुट होनना बुंदों आरो माखासे मानसिफोर बुंनाय बादिब्ला बेवहाय न'खरसे दंमोन बेयाव गामि दंमोन दैबानाजों खारनानै दा बे दैखराल' थादों आरो दा बे दैनि सायाव दैखर थानायाथ' गिदिर बाथ्रा नङामोन नाथाय बे दैखर साजों जे दैया सिंनिफ्राय बोहैबोदों दा बेसेबां प्रेसार बेसेबां नारथायनिफ्राय बे दैमुआ बोहैदों एसे मोनसे आसरित गोमोथाव जाना फैदों दा बेबादिनो नैबे दैखरनि दैया मेसें बोथोराव रानो जाहैबाय अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बराव दा बे समाव बे ओनसोलनि जेसेबां सावथाल राभा बर'फोर दं बिसोरो बे दैखरनि दैखौनो लोङो दा बे दैखरनि गोथौआ 80 फुट 80 फुट होनना जों नायनो हागोन एकदम दैयाबो गोग्गोथार स्रां स्रां दा गोबां मानसिफोरा बाव जमा जाफैबाय नै आरो बेवहाय मैया फैनाय मानसिफोरा सोरबा सोरबा बिदिनो खालाय दैफोन खालामदों होननानै दा दिनै जायगानि मानसिफोरा एसे फुजा होदों आरो बेवहाय जानला मोनला सेन्देल गानना हाबफानला होआ दैखरा जाहैबाय 80 फुट दङ बे दैखरा 80 फुट गोथौ मेसेङाव बे दैखरनि दैया रानजोबो ओमफ्राय बे एरिया खाथि खालायाव थानाय सावथाल राभा बर'फोर दं बे जायगानि मुङा जाहैबाय प्रेमनगर धरमपुर बे धरमपुरनि मानसिफ्रा मेसें बोथोर बिदिनो नभेम्बर डिसेम्बर जानुवारियाव बे दैया रानबा बेनिफ्राय लोङो आं एसे ओंखाम सुनाय जाबाय सनमान लानानै बेखौ लोंनायबो जाबाय दै बिराद गुसु एकदम फ्रिजआव दोननाय बादि मोनो नै भुटानाव मोनसे गरम पानि थान्दा पानि दं बेयाव दुगैब्ला एलार्जि माननाय मुनाय हांगोफोर स्किन डिजिजफोरा गाजोबो दा बेबादिनो गायो होनना माखासे मानसिफ्रा बुंदों दा बिदिबा आंबो दुगैनायसै दुगैनाय जानोसै दे लोंदो नोंथाङाबो लोंदो आं दुगैनायबो दै बिराद मोजां मोनो सांग्रियाव थांनाय बादि सांग्रिला बे चाइना आरो भुटान बबेबा मोनसे जायगायाव दंनो